खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 31 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायनो लाबाय। मेष राशि, बेयो रां थिसननायनि थाखाय मोजां सम नङा। साननानै थिरांथाफोर ला, हाखु दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव था। मेष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 आरो गाबा गोथां गाब। बृष राशि, राङारि आयदाफोराव सांग्रां जा, नाङै खरसानिफ्राय गोजानाव था। दावबायनायनि समाव सांग्रां था, गावनि समखौ सामलाय। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 1 आरो गाबा सना गाब। मिथुन राशि, राङारि मुलाम्फानि खाबुफोर सोमजिगोन आरो मुलाम्फाया रां थिसननायनिफ्राय फैगोन। नाङै दान्थे-बिदान्थेनिफ्राय गोजानाव था, गोसो हमथा। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 2। कर्कट राशि, आयनि गोदान फुंखाफोर नुजानो हागौ, नाथाय खरसायाबो बांगोन। दावबायनाय समाव सांग्रां जा, नाङै खरसानिफ्राय गोजानाव था। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7 आरो गाबा गोमो। सिंह राशि, राङारि मुलाम्फानि थाखाय मोजां आसा दं। रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। हाखु दाखु थिरांथा दाला, गोसो हमथा। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गुफुर। कन्या राशि, रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। रां बासायनायाव गोसो होगोन। गारिखौ सांग्राङै सालाय, जोखोम जानो हागौ। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9, गाबा गोजा। तुला राशि, रांखान्थियारि मुलाम्फा जागोन, नाथाय धोन ज' जानायाव गोसो हो। गारिफोरखौ सांग्राङै सालाय, दुखु मोननायनि जाथावना दं। तुला राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 आरो गाबा गोथां। वृश्चिक राशि, रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। सोलोजों रां थिसनगोन। दावबायनाय समाव सांग्रां जा, गावनि बेसेनगोसा बेसादखौ जोथोन ला। वृश्चिक राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4, गाबा गोसोम। धनु राशि, रां बासाय, नाङै खरसाया बांनो हागौ। गारिफोरखौ सांग्राङै सालाय, जखम जानो हागौ। धनु राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8, गाबा गोथां। मकर राशि, आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन। दोहोन जथायनायाव गोसो होगोन। आयेनारि आयदाफोराव सांग्रां जा, हाखु दाखु खालामनायनिफ्राय गोजानाव था। मकर राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3, गाबा गोमो। कुम्भ राशि, रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन आरो रां थिसननायनि मोजां खाबुफोर फैनो हागौ। दावबायनाय समाव सांग्रां था, नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। कुम्भ राशिनि खाफालगोनां अनजिमाया 9 आरो गाबा गोजा। मीन राशि, आयआ बांगोन, नाथाय खरसायाबो बांनो हागौ। जायखिजाया गोदान हाबायाव गोख्रै दाथां। साननानै थिरांथाफोर ला। मीन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 6, गाबा गलाफि। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।